जानोसै मालायफ्रा जानानै देखायबायना जोंबो दिनै जानानै देखायगोन ओंखायनोथ' मानसिफोरा जानो खियोना नायनि जों अमा फ्राय जों जानाया गोथाव जागोन ना जाया बेयो थास' बिबार ओमफ्राय बेयो दालिजों ना आरोना दालिजों ना आंनि नङा अमा जाया बियो ओमफ्राय आं नाखौ जानो बादों माबा एसे गोखा मोनदों आरो ना फिसा ना बया आंनियाथ' नै बेखौ मोनबानो जायो जेबो नांलाया बेखौ गोजाबाबो जानो हायो थास' बिबारा जों जानायखौ नाय लोगोफोर मालायनिखौ बेसेबां नायनो जोंबो मालायनिखौ बिराद नायबाय थायोना जोंबो नायो जोंखौबो नाय आंनियाथ' अमा थावखौ जाखाथारो आरोना गारनो गैया अमा थावखौ थास' बिबारा निरामिसबाबो बिराद गोथाव जायो दावदैजोंबो जानाय थास' बिबारखौ जि गोथाव जाखायो दावदैजों दाख्लै फार्स्ट टाइम जानाय नायदोंमोन ना जोंहा दावदैजों बरिया जायो निरामिस जाग्राफोरा माने ना बेदर होआलासिनो जानो हायो आरो लुगैदो नामा लोगोफोर सोरबा गोथाव जानाय नायदों अमा गारबायला आं लोगोफोर आगोलाव जायोमोन बियो ओमफ्राय गारबाय बांद्राय अमा जानाया मोजां नङा आंनि अमायाव थाव होआखै दे अमानि थावजोंनो अमा एवदों माने लुगैलायनाय जायो जोंनिया बारा स्टाइल जायो खोमा जानाया लुगैलायनाय लोगोफोर नै गोथाव नै बरिया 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 थास' बिबारखौ जाब्बा बहाय माबा थास' बिबारानो माबा मानाखैबो दिनै मालाबा मानो मालाबा माना दाइसो मानो खोमा अबा एसे जाखांहां जाबासो मानो सोरबा नायना लुगैदोंबा कमेन्टआव मालाय दिनै गोथाव गोथावखा खोमा जोंनासो बारा गोथाव जायासै मोनबानो आंनो जेबो नाङा आरो जोबोद जोंनिया माने बिथाङा बानलु थाइसेबो जाया माने ओंख्रिफोराव बानलु थाइसेबो होनो मोना आरो ओंखायनो माने एक्सट्रा बानलु मा होनो बानलु बब्रा होनोना बानलु सिब्रु होनोना बानलु सिब्रु बानलु बब्रा जोंथिं बानलु खेबजांबो होनना बुङो बेखौ मोनबाथाय आरो ओंखामा बांसिन हाबसिगोन आंनिया एबार जोंथ' बानलु होनना बुङा फालौ खेबजां होनना बुङो खेबजाङा फिसायासो जों बेखौनो खेबजां होनना बुङो लोगोफोरजों सोर अमा जाबाथाय बिगुर जाफायो आं हले बिगुरखौ जायालै खोमोन थायोना ओंखायनो जानो बायो आं जाया जा दा लुबैयो थांबाय थादों जाखांबाय नाङो बायनानै संबासो गोथाव जायोलै आंनिया थास' बिबारा जोब्बायानो आसोला आंबो लायना लानाय ओंखामबो नांगौ कुकार सारायखौनो लाना जायो लाना जानो मोना मिथिया कुकार साराय लाना जाखायो गोलैलांगोन थास' बिबारा आयौ अमाखौ थाव होआलासिनो संनानै जानाय सोरबाफोर जाफेराखैबा मिलौवो आरोना थावबा आरो थावजों थाव एकदमबारे अइलि जानो हाया जायो थाव होआलासिनो खेबसे ट्राइ नाय संखायो माला मानसिफोरा बिदिनो थाव होथारो माखासेयाथ' सङो मास तेलेनि मास भाजी होननाय बिदिसो एसे लासै जानो
जाखांनानै नोंना जोब्बा दा आं हारसिं जागोन ना आं नेगोन अमाखौनो जाबा बहाय आं गारनो सानबाबो हाथारा आंहा बे बोरै गारनो हाखोथाय गारनो होनबानो हायोलै मानसिया आं हायालै मोनसे माबा थानांगोन गोसोआव हागोन होननानै मोनसे फोथायनाय बेलेग जिनिस ओरै दाउफोर नाफोरखौ गारनो हायाबाबो आङो अमाखौ हानाय नङा आं मानो सु मोनजादो सानदोंमोन दालियाव माने नाया सुआ माबादों खोमालै गेब्लेदों नाया गेब्लेना सुथारदों सोरबा आलासि जानोबा फै जों सानैल' जाय फैनो गोसो फैनो हागोन जोंनियाव जेबो प्रब्लेम गैया आरामसे अमाजों जोंनियाव ओमफ्राय थास' बिबारजों मा जानो गोसो जाहरगोन जोब्बायलाय आंनिया दे जा ओंखाम उखैनायानो आंना रायज्लायबा थालाङो थास' बिबारा दासो बायबाय मा नांदों आं उन्दुना लाथ'सो मा होनो मोजां थास' बिबारा मालाय सोरबा आब'मोनासो जि गोथाव लुगैलायनाय जालायलायनाय आरो जोंनिखौ लुगैथाराखै खोमा जानो रोङाखै सानदों मा गोथाव जादों आंना साउन्ड जालायलायनाय जायो आरो साउन्ड जालायलायनाय जाबा गेस जायो नुदैयाव होनलायलायबा ओंखायनो बे खिफियो मानसिफोरा नों खिफिया आं खिफिया खिफिनो रोङा नामा नों आं खिफियो देन्जारसो खिफियो आं साइलेन्ट किलारसो आं ओमफ्राय ओरैबायदि मोनामखायो नङा नंगौ जोबोद माने खिफिबा ओरै बादाव खांलायलायनाय जायो बादाव खांलायलायो नङा माथो जोंना माथो हराव जेबो संनांला बन्द'बाथाय माने जाबाय उन्दुबाय थिगसे येस बरिया नै आंनिया जाबाय फिनिसिं आंना जोबथ'वाखै र' मानबायलै बाहाय ना मासे जाबोनोसै आं आंनाखौ जादिया आंखौ ओंखामखौ बांसिन जाबाय खोमा ओंखायनो थाब जाखांखै सानसेखौ खोमा दालि रोसि लोंनांगौसै ना हराव जानो दोननांगा अमा बेदरा आं हारसिं जायो नालाय ओमफ्राय 100 थाखानियानो खेबनै जाजाखायो आरो बाजाराव मा जाबाबो जोंनिथिंजायनि बायदि गोथाव टेस्ट मोनालै ना अमाखौ एसे बेलेग मोनो दिसि अमाया गोथाव जायो दिसि फाननाया मालाबा फानो दिसिया सुनिबार बाजाराव मोनो माबायाव दुधनायाव माने जानानै बारा मोजां नाङा अमाखौ ओमफ्राय कन्टिनिउ दानो सुनिबारबा दुधनियाव थायनायसो होनबा जाखांबायलै दे नों जाबाय था जाखांनोसै दे बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ ओरैनो नायनानैल' गालांनो दे साबसक्राइब खालामथारदे ओमफ्राय लाइकबो हर सोरबा नायनानै ओरैनो दोनो माबा साबसक्राइब खालामथारा खालामना अननानै गावजों गाव अनलायाबा सोरथो अननो जोंखौ नङा अनथारगोन दा नोंखौ मानसिफ्रा अननांगौ जाबाय बाय